माथो बोरै जिबौखौनो नुवा बहा जिबौआलाय बहा बिलाइ बबेथिं नै बहा ले एम्फौ जाबाय इंगार आया बियो सेट बोसोमबोदों अ एन्जर सिखा सेलाय न बहा एन्जर सिखासो र मबाइलजों खेबहोब्रा बहा एम्बु जागासिनो हा दं र दागावथ' बना बोखारगोर दा मेगनाव गावनांजाबायसो सेलाय न फैला मा थांखो बहा बोरै देखायग्रोलाय बहा हा सेट बेखौनो जिबौ सानदोंना मा माथो गावनो रोंदा ओमफ्राय नाङाबा एन्जर सिखासोलै आयु अन्थाइ हरलाय नुबालाय बावसोलै नै दा बुथारथ' नाय लबारा हद गावनां हद खेबसे होनां आं नंगौलै आं गावनो मोनाखै एम्बु बालेबसो ओमफ्राय एन्जरा बोरो थांसैसोआव नै अबे एन्जरा बाबा